बयनिख्रुइबो गिबिसिनथाराव जोंनि गोजौसिनथाराव थानाय आफा इसोरखौ आं हामबाय होदों, धन्यबाद होदों बे समखौ आंनो मोनहोनायनि थाखाय। बेनिफ्राय नैथियाव आं हामबाय होदों जोंनि बिबिसिनि इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दानो बे समाव जोङो इसोरनि राव फारसे थांनि आरो बे समाव जोङो दायो मोनसे आयदानि सायाव जोङो इसोरनि बोसोन इसोरनि राव जोङो लोगोसे नायनि। बेयो जाहैबाय आरज। जोंनि दिनैनि इसोरनि बाथ्राखौ खोनासंगोन बे जाबाय आरज, प्रेयारनि सायाव जों नायनि। दा जोङो गुदि बे इसोरनि बोसोनाव थांनायनि सिगां दा जोङो आरजआ मा बेखौ जों मिथिनानै जोङो लाग्रोनि। आरजआ मा, प्रार्थनाया मा, व्हाट इज प्रेयार, जोङो बेखौ गिबियाव मिथिनानै लानाया जोंनि थाखाय गाहाम। दा आरजआ मा होननानै बुङोब्ला जों ओरैबायदि फिननाय होनो हायो, आरजआ इसोरजों रायज्लायनाय। नैथियाव जों बुंनो हायो आरजआ मा होननानै बुङोब्ला आरजआ गावनि गोसोनि साननाय, गावनि गोसोनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ इसोरनो मिथिहोनाय। आरोबाव जों फिननाय होनो हायो आरजआ मा होननानै बुङोब्ला आरजआ इसोरनो सम होनाय, जों बेखौबो बुंनो हागौ। आरोबाव जोङो बुंनो हागौ आरजआ मा होननानै जुदि सोङोब्ला आरजआ इसोरजों लोगो लाज्लायनाय, फेल'शिप, इसोरजों नोंनि फेल'शिप लानाय, फेल'शिप विथ गड, बेखौबो जों बुंनो हायो। दा आरोबाव आरजआ मा होननानै जुदि जों सोङोब्ला आरोबाव जों बुंनो हायो आरज खालामनाया नों जे इसोरखौ फोथायो बे इसोरखौ फोथायनायनि मोनसे सिन। नों जे इसोरखौ फोथायो बे इसोरखौ फोथायनायनि मोनसे बियो सिन आरज खालामनाया। अब्ला जों बेयाव नुबाय आरजआ मा होननानै बुङोब्ला इसोरजों रायज्लायनाय, नोंनि साननाय हनायफोरखौ लुबैनायफोरखौ इसोरनो मिथिहोनाय, इसोरनो सम होनाय, इसोरजों फेल'शिप लानाय। आरो जों बेखौबो जोङो दिनै मिथिबाय जे आरज खालामनाया नों जे इसोरखौ फोथायो बे फोथायनायनि मोनसे सिन। मानोना बे इसोरखौ नों फोथायामोनब्ला, बे इसोरनि फारसे नोंहा फोथायनाय गैयामोनब्ला बे इसोरनियाव नोङो आरज खालामनाय नङामोन। बेखायनो नोंनि आरज खालामनाया मानो नोंनि फोथायनायनि मोनसे सिन। दाने जोंनि आरजआ माबायदि जानांगौ एबा माबायदि आरज खालामनांगौ बेखौ जोङो गुसुङै नायनि। जों माबायदि आरज खालामनांगौ नङाब्ला जोंनि आरजआ माबायदि जानांगौ बेखौ जोङो दान्दिसे नायनि। बाइबेलाव जोंनो बेबायदि गोबां बिदिन्थिफोर होनाय दङ। बे गोबां बिदिन्थिफोरनि गेजेराव माखासे बाइबेलनि बिदिन्थिफोरखौ जोङो नायनि। गिबियाव जोङो नायनि, बेयो जाहैबाय माथाइनि 6:7। माथाइनि 6:7 बेयाव ओरैबायदि बुंदों, जेब्ला नोंसोर आरज खालामगोन अब्ला संसारिफोर बादि नंबां जाबां बाथ्राफोरजों गोबाव आरज खालामनो नाङा। गोलाव आरज खालामब्ला इसोरा नोंनि आरज खालामनायखौ खोनासंगोन होननानै नोङो दासान। बेवहाय इसोरनि बाथ्राया नैबेबायदि बुंदों। अब्ला जोंनि प्रार्थनाया दिनै माबायदि जानांगौ? अब्ला जोंनि आरज खालामनाया मानो फोथायनायजों जों इसोरनियाव प्रार्थना खालामनांगौ। मानोना संसारिफोरनि बायदि नङानो जायफ्रा इसोरखौ फोथाया, जायफोरनि फोथायनाया गोथां इसोरनियाव गैया,
बिसोरनि बादि जोंनि प्रार्थनाया जानो नाङा होनदों। नाथाय माबादि फोथायनायजों फोथायग्राफ्रा जेरै खालामो बेबायदि फोथायनायजों जोंनि आर'जआ दिनै जानो नांगौ होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। आरोबाव बेयाव बुंदों गोलाव प्रार्थना खालामनो नाङा होनदों। गोलाव प्रार्थना खालामना बियो जोंनि बिसयफोरखौ लानानै जागोन। जों बिसयफोरखौ लानानै माब्लाबा गोलाव समबो इसोरनियाव प्रार्थना खालामनो नांगौ जानानै फैगोन आरो माब्लाबा जोङो बेबायदि गोलाव सम इसोरनियाव प्रार्थना खालामनाङाबो जानानै फैगोन। मानोना बाइबेलाव जों नुयो लुकासनि 6 अध्याय 12 आरो 13 पदआव जों नायोब्ला नुयो गावनि सेलाफोरखौ सायख'नायनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ अखा थब्लेट अल नाइट बियो मानो प्रेयार खालामदोंमोन बाइबेला जोंनो खोन्थादों। दा बेखायनो जोंनि आर'ज खालामनाया बिसयखौ लानानै माब्लाबा गोलाव माब्लाबा गुसुं बेयो जानो हागौ। नाथाय जों जेब्ला प्रार्थना खालामगोन जोंनि प्रार्थनाया फोथायनायजों जानांगौ बेखौ बाइबेला जोंनोहाय मिथिहोदों। दानिया जोङो गुबुन मोनसे जोङो नायबावनि जोंनि आर'जआ माबायदि जानो नांगौ। 1 जहननि 5 अध्याय 14 पदआव इसोरनि बाथ्राया ओरैबायदि बुंदों जोंनि मोनफ्रोमबो आर'ज खालामनाया इसोरनि गोसोजों गोरोबनाय जानांगौ होननानै इसोरा जोंनो गावनि गोथार शास्त्रनि गेजेरजों गोथार बाइबेलनि गेजेरजों जोंनो मिथिहोदों जे जों जेब्ला इसोरनियाव प्रार्थना खालामगोन बे प्रार्थना खालामनाया इसोरनि गोसोजों गोरोबनाय बियो जानांगौ होननानै जोंनो मिथिहोदों। 1 जहननि 5 अध्याय 14 पदआव जों जेब्ला बेबायदि इसोरनि गोसोजों गोरोबनाय प्रार्थना खालामगोन अब्ला बे इसोरा जोंनि आर'जखौ जोंनि प्रार्थनाखौ बियो मानो खोनासंगोन होननानै बाइबेला जोंनोहाय मिथिहोदों। आरोबाव जोङो नायनि जोंनि आर'जआ माबायदि जानांगौ होननानै बुंनायाव जों आरोबाव नायबावनि ओंखारलांनायनि 32 अध्याय 11 पदआव जोङो नायोब्ला बेयाव नुयो बेयाव जोंनि आर'जआ माबायदि जानांगौनो खावलायनाय जानांगौ। इसोरनियाव खावलायनाय गुरै जानानै इसोरनियाव खावलायनाय जानांगौ होननानै ओंखारलांनायनि 32 अध्याय 11 पदआव इसोरनि बोसोना इसोरनि रावा दिनै जोंनो मिथिहोदों। आरोबाव जोङो नायबावनि जोंनि आर'ज बिनाया माबायदि जाबावनांगौ बाइबेलाव जोङो नायब्ला नुयो लुकनि 11 अध्याय 9 आरो 10 पदआवहाय इसोरनि बोसोना ओरैबायदि बुंदों बि अब्ला मानो होनाय जागोन। 1 नाम्बार जोंखौ मानो बिनाय जानांगौ होनना बुंदों जोंनि आर'ज खालामनाय इसोरनियावहाय बिनाय जानांगौ अब्ला इसोरा जोंनो मानो होगोन। आरो मा होनबावदों नागिर जोंखौ नागिरनोबो थिनदों जोंनि प्रार्थनाया अब्ला समाव नागिरनायबो जानांगौ। नागिरब्ला मोनगोन होनना बुंदों। आरोबाव 3थियाव मा बुंदों दराव सौ जोंखौहाय मानो दराव सौनोबो थिनदों समावहाय जोंनि प्रार्थना खालामनाया आर'ज खालामनाया मानो समाव इसोरनि दराव सौनायबो जानो नांगौ। अब्ला नोंनोहाय मानो खेवनानै होनाय जागोन। अब्ला जोंनि आर'जआ दिनै माबायदि जानांगौनो जोङो मानो इसोरनाव बिनांगौ बिब्ला नोंनो होनाय जागोन। अब्ला जोंनि आर'जआ माबायदि जानांगौ नागिरनायबो जानांगौ समावहाय नागिरोब्ला नों मोनगोन। अब्ला जों माबायदि जानांगौ जोंनि प्रार्थनाया दराव सौनाय जानांगौ। दराव सौयोब्ला मा नोंनो खेवनानै होनाय जागोन। बेबादि जोंनो बाइबेला मिथिहोदों फोरोंदों जे जोंनि आर'जआ माबायदि जानांगौ नङाब्ला माबायदि जों आर'ज खालामनांगौ बेखौ बाइबेला जोंनो बेबायदिहाय मिथिहोदों। गुसुङैहाय जोङो बेखौहाय बेयावहाय नायबाय। दानिया जों आरोबाव गुबुन मोनसे फिसा बेबायदि बेजोंनो सोमोन्दो थानाय आयदायाव जों थांबावनि। दानिया जों मानो आर'ज खालामनांगौ आर'जखौ जों मानो खालामनांगौ फालाय
जों मानो आर'ज खालामनांगौ? जोंनि नांगौफोरखौ मोननो थाखाय, जोंनि नांगौफोरनि थाखाय जों मानो इसोरनियाव आर'ज खालामनो नांगौ? जोंनि नांगौफोरनि थाखाय, जोंनि नांगौफोरखौ मोननो थाखाय जोङो मानो इसोरनियाव आर'ज खालामनांगौ? जाकारियानि 10:1 इसोरनि बाथ्राया ओरैबायदि बुंदों। जाकारियानि 10:1 दैज्लां गोजोबनि बोथोराव नोंसोरो फोरबुनिफ्राय नखा बिदो होनदों। नाय, दैज्लां गोजोबनि बोथोराव नोंसोरो फोरबुनियाव नखा बिदोनो। नाय, जोंखौ बिनो थिनदों। जों दहायबो नुदों लुकासनि 11:9 जोंखौ मानो बिनो थिनदों। आरो दाबो जों नुबाय जकरियानि 10:1 दैज्लां गोजोबनि बोथोराव नोंसोरो फोरबु इसोरनियाव अखा बिदो। नोंसोरो नखा बियोब्ला, अखा बियोब्ला इसोरा नोंसोरनो मानो अखा हाहोगोन, अखा मोफ्लाम होगोन, अखा खोरोम होगोन आरो अखा हाहोगोन होननानै दिनै बाइबेला जोंनो मिथिहोदों। अब्ला जोङो जोंनि नांगौफोरनि थाखाय इसोरनियाव जोङो आर'ज खालामनांगौ। जोंनि नांगौफोरनि थाखाय जों इसोरनावहाय बिनो नांगौ। बाइबेला दिनै जोंखौ मिथिहोदों। आरो बेबादिनो जहननि 14:14 इसोरनि बोसोना, इसोरनि रावा आरोबाव जोंखौ बुंबावदों, आंनि मुङाव नोंसोर माबाफोर बिब्ला आङो होगोन होनदों। नाय, जोङो इसोरनि मुङाव माबाफोर बियोब्ला आङो नोंसोरनो होगोन। बियाब्ला मोननाय नङा, बियोब्ला मोनगोन। आरो जोंनि आर'जआ माबायदि जानांगौ, माबायदि बियोब्ला जोङो मोनगोन, बेखौ जोङो एसे गोजौआवहाय नायखाबाय। दा बेखायनो जोंनि नांगौफोरनि थाखाय जों इसोरनियावहाय आर'ज बिनो नांगौ। आरो बेबायदिनो जाकबनि 1:5 इसोरनि बोसोना ओरैबायदि बुंदों, सोरहाबा गियाना थोयि जादोंब्ला बियो इसोरनियाव आर'ज खालामथों। सोरहाबा गियाना थोयि जादोंब्ला बियो इसोरनाव बिथों। नों जेब्ला इसोरनियाव गियान मोननो थाखाय बिगोन, अब्ला नोंनो इसोरा आखथिया लाबा होगोन होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। सोरबा फरायसा गथ'आ फरायनो हायि जुदि बियो जादोंब्ला इसोरनियाव प्रार्थना खालामथों। बाइबेला बुंदों इसोरनियाव आर'ज खालामथों, बियो गियानखौ बिथों, अब्ला बियो मानो गियानखौ मोनगोन। आरो बे गियानजों बियो फरायनो हागोन, सोलोंनो हागोन, गोसोआव लानो हागोन, बुजिनो हागोन, गोसोखांनो हागोन। नैबेबायदि गियानखौ इसोरा बिनो होगोन। जुदि सोरबा न'खरगिरिया न'खर खांनो थाखाय, न'खर सलायनो थाखाय जुदि गियाना थोआ जादोंब्ला बियो इसोरनियाव बिथों। अब्ला इसोरा बिनो गियान होगोन। जाय गियानजों बियो गावनि न'खरखौ गाहामै, मोजाङै बे सलायनो, खांनो बियो हागोन। बे गियानखौ इसोरा बिनोहाय होगोन। बाइबेला जोंनोहाय दिनैहाय बेखौहाय मिथिहोदों। आरो बेबादिनो जोङो लुकासनि 11:13 ओरै जोबथा बाहागोआव जोङो नायोब्ला नुनो मोनो। बेयाव मा बुंदों इसोरनि बोसोना? गोथार जिउखौ बिदो होनना बुंदों। गोथार जिउखौबो बिनो थिनदों जोंखौ इसोरा। गोथार जिउखौ बिदो होनदों। जुदि जों गोथार जिउखौ बियोब्ला, दिनै मा बुंदों गोथार बाइबेला? गोथार जिउखौ बांसिन बिनो होनाय जागोन, होसिननाय जागोन होनदों। गोथार जिउखौ बियोब्ला होसिननाय जागोन होनना बुंदों। बिनो होसिननाय जागोन। खिन्थु ओरैनोब्ला दिनै इसोरा जोंनो बे गोथार जिउखौ बयनिबो थाखाय होखाबाय। आरो बियो जोंजोंहाय लोगोसे दं। आरो बियो संसार जोबनायसिम लोगो जोंजों बियो दं, बियो थागोन। नाथाय अब्लाबो दिनै गोथार बाइबेला इसोरनि बाथ्राया जोंखौ बुंदों, बियोब्ला नोंनो होसिनगोन, होसिननाय जागोन होननानै बेबायदि इसोरनि बाथ्राया जोंखौहाय बुंदों। आरोबाव जोङो नायोब्ला नुयो 2 राजा 20
1निफ्राय जोङो गाहायाव ओरै नायलाङोब्ला बेयाव जोङो नुयो बेयाव सासे राजानि सोमोन्दैबो लिरनाय दङ बे राजाया जाहैबाय हेजिकिया राजा बे हेजिकिया राजाया सानसेखालि जब्रा जादोंमोन बियो बेमार जादोंमोन आरो बेजों बियो थैनायसैमोन आरो बे जब्रा जानाय समाव जेसाया नाबिया इसोरनि थोननाय बादि इसोरनि बुंनाय बादि हेजिकिया राजानियाव फैनानै इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ बियो मिथिहोफैदों बियो खोन्थाहोफैदों जे इसोरनि बुंनाय इसोरनि थोननाय बाथ्राया बेनोमोन जे हेजिकिया नोङो थैनोसै नों थैनायसै नोंनि थैनायनि दिना सफैबाय दा बेखायनो नोंनि न'खरनि थाखाय बेबायदि मोजां बाथ्रा मोजां परामर्श बुंनो गोनां होलांनो गोनां जुदि दङब्ला नों बुंदो नों बुंखादो मानोना नोंनि थैनायनि दिना सफैबाय बेबादियै इसोरनि थोननाय बादि जेसाया नाबिया फैनानै राजा हेजिकियानो खोन्थाफैदोंमोन बे समाव बे खबरखौ मोननानै मिथिनानै हेजिकियाया दिनै इनायनो इसोरनियावहाय बियो गाबदों इसोरनियाव बियो प्रार्थना खालामदों बियो मेगन मोदै फसरदों इसोरखौ बियो खावलायदों जेब्ला हेजिकिया राजाया बेबादियै इसोरनियावहाय प्रार्थना खालामदों जेब्ला इसोरनियावहाय मेगन मोदै फसरदों अब्ला मा जादों हेजिकियानि प्रार्थना खालामनायखौ इसोरा खोनासंदों इसोरा खोनासंनानै थैनायनि दिना सफैखाबायमोनब्लाबो जाखाबायमोनब्लाबो मा खालामदों हेजिकियाखौ 15 बोसोर आरोबाव थांनानै थानो दिन सम खाबु होबावदों दिनै थैनायनि दिना सफैखाबायमोनब्लाबो हेजिकिया राजाया आरज खालामनायजों 15 बोसोर आरोबाव पृथिबियाव थांनानै थानो बियो खाबु मोनदों जुदि हेजिकिया राजाया इसोरनियाव प्रार्थना खालामामोनथाय इसोरनियाव खावलायामोनथाय बियो मेगन मोदै फसरामोनथाय दिनै बे 15 बोसोर दिनखौ थांनानै थानो बियो मोनबावगौमोन खोमा मोननाय नङामोन मानोना बिनि थैनायनि दिना सफैखाबायमोन होननानै बाइबेला जोंनो मिथियो नाथाय प्रार्थनानि गेजेरजों आरोबाव राजा हेजिकिया 15 बोसोर थांनानै थानो दिनै खाबु मोनदों दा बेखायनो जोंनि जिबनाव प्रार्थनाया जोबोद गोनां प्रार्थनाया जोंनि जिबनाव जोबोद इम्परटेन्ट जों प्रार्थनाखौ नागारनो नाङा प्रार्थनाया जोंनि जिबनाव जेब्लाबो सानफ्रोमबो गासैबो समायावहाय जोबोद गोनां दिनै व्यक्तिगत जिबनाव जोंनो इसोरनि प्रार्थना इसोरनियाव जों प्रार्थना खालामनो जोंनि व्यक्तिगत जिबननि थाखाय जों इसोरनियाव प्रार्थना खालामनांगौ जोंनि न'खर जिबननि थाखाय जों इसोरनियावहाय प्रार्थना जों खालामनांगौ जोङो जेन धोरोमनिया जिउ खांनो हायो जोङो जेन मोजाङै जिउ खांनो हायो जोङो जेन थांनानै थानो हायो जोङो जे धोरोमिया जानो हायो बेनि थाखाय व्यक्तिगत हिसाबै जों प्रार्थना खालामनो नांगौ न'खर हिसाबैबो जों इसोरनियाव दिनैहाय प्रार्थना खालामनो नांगौ न'खर हिसाबैबो जोंनि न'खरफोरखौ जों माबोरै धोरोमिया खालामनो हागोन प्रार्थना खालामनो जोङो नांगौ जोंनि न'खराव गथ' गथायफोर थायो बे गथ' गथायफोरखौ जों बोरै फोरोंनांगौ जों माबोरै लुखांनांगौ जों माबोरै आत्मिक खालामनांगौ जोङो प्रार्थना खालामनांगौ बिसोरनि फरायनांगौनि थाखाय बिसोरनि उन जिबननि थाखाय जों प्रार्थना खालामनांगौ जोंनि गथ' गथाय न'खरफ्राव थानाय गथ' गथायफोरनि फरायनायनि थाखाय जों प्रार्थना खालामनो नांगौ आरो दिनै गाबोन पृथिबिया जोबोद गाज्रि बे गिलु बालु गाज्रि बोथोरफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जोङो इसोरनियावहाय प्रार्थना जों खालामनो नांगौ बे गाज्रि बोथोरफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जोङो इसोरनियावहाय प्रार्थना जों खालामनांगौ बेमार आजार कर'ना भाइरासफोरनिफ्राय जोङो रैखाथि मोननो थाखाय जों दिनै इसोरनियावहाय प्रार्थना खालामनांगौ मण्डली दैदेनगिरिफ्राबो मण्डलीनि थाखाय इसोरनियावहाय प्रार्थना खालामनांगौ माब्रैब्ला जोङो मण्डलीखौ आत्मिक हिसाबै दाखांनो लुखांनो हायो बेनि थाखाय जों प्रार्थना खालामनांगौ जोंनि मण्डलीफ्रावहाय दिनै गोबांथार उनफिननाय थानाय व्यक्तिफोर न'खरफोर दङ बेफोरनि थाखाय जों मण्डलीनि मानसिफ्राबो इसोरनियावहाय प्रार्थना खालामनांगौ मण्डलीनि लिडारफोरनि थाखाय मण्डलीनि सिङाव थानाय मानसिफ्रा प्रार्थना खालामना होनांगौ जाहाथे मण्डलीनि लिडारफ्रा मोजाङै मण्डली दैदेननो हायो खांनो हायो दा बेखायनो जोंनि मण्डलीयै खांनायावबो दिनै प्रार्थनाखौ जोंनो नांगौ
मानोना जोंनि मण्डलियाव दिनै गोबां बेबायदि उनफिननानै थानाय मानसिफोर दं बेफोरखौ बोखांनो थाखाय आत्मिक जिउआव बोलोगोरा खालामनो थाखाय जोङो मण्डलिनि उनफिननानै थानाय मानसिफोरनि थाखाय जों आर'ज खालामनो नांगौ। इसोरनि मावग्राफोरनि थाखाय जों प्रार्थना खालामनो नांगौ। नासयजानाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय जों इसोरनियावहाय प्रार्थना खालामनो नांगौ। दुखि हावरिया बिबायारिफोरनि थाखाय जों इसोरनियावहाय जों प्रार्थना खालामनो नांगौ। जोंनि आर'ज बिनाया जोंनि जिबनाव इनायनो गोनां। जोंनि आर'ज बिनाया जों जेरै हां लानानै थांनानै थायो बेबायदि इसोरनियाव जोंनि आर'ज बिनाया जानो नांगौनो। बाइबेला जोंनो गोबां गिदिर मानसिफ्रा बेबायदि जोंनोहाय मिथिहोदों फोरोंदों। आरो जोंनि आर'ज खालामनाया बिमानि गोरबोनिफ्राय सारि जागोदान गथ'आ जेरै आहार उखैनानै गाबो बेबायदि जोंनि आर'ज खालामनाया जानो नांगौ होननानै गोबां गिदिर गोरों गोरा मानसिफ्रा दिनै जों फोरोंनायखौ मोननो हादों। बेखायनो जों दानो बे समाव बेखौनो गोसोआव लानि आर'ज खालामनाया जोंनि जिबनाव जोबोद गोनां। आर'जआव जों जेब्लाबो सानफ्रोमबो नांथाबनांगौ। आर'जखौ जों नागारनो नाङा आरो आर'जजोंसो जों दिनै थांनानै थानो नांगौ। जों आर'जआव नांथाबनानै थायोब्ला आर'जजों थांनानै थायोब्ला जोंनि गासै जिउ खांनाया थांनानै थानाया फोरबुनि गौरबनि थाखाय जागोन। इसोरा जोंखौ बे गुसुं बाथ्रानि गेजेरजोंहाय गेदेर बोर आशीर्बाद खालामथोंसै। हामबाय। आमेन।